सांग्रां जा रायजोफोर सांग्रां जा गावबागावनि धोन सम्पतिनि सायाव मोजाङै नोजोर हो खेल ला गोबाव मेगनजों नायनानै जोथोन लानाया गाहाम मानोना माब्लाबा समाव आखाइनिफ्राय रांनि बेग सेनानै लांजानाय माब्लाबा दखाना गलाफोराव हरनि समाव इन्जुर बिसिनानै नङाब्ला थिं देफ्लंनानै गलानि मुवा बेसाद खावनाय जाथायफोरा जाफ्लेबाय थानायखौ नुबोबाय थानाय जादों। थिग बिब्दिनो बावैसो साननि सिगां 2 नं बेंटल बाजार साखाथिनि लासित बसुमतारीनि मानै मोसौ हालुवाया गलिनिफ्राय सिखावजों खावनानै लांजानायनि उनाव हालाय हाफाय जानांदोंमोन। अदेबानि बेबायदि जाथाया आरोबाव फिन जाबावदों चिरां जिल्लानि बेंटल बिक्रमपुर नोलोबारि गामिनि थागिबि जुबिराज बसुमतारीनि नख'राव। हथार गोमाजानायनि बिगोमानि फोरमायनाय बायदिब्ला बोहैथो दाननि थांनाय समबार बारायखालि मोसौखौ गलिनिफ्राय गावनो दै बिमा सेराव खावनहैदोंमोन। खानानै दोननाय मोसौखौ दिरुं खेवनानै फुंनि 10 रिंगासो समावनो लांदों होननानै फोरमायबावो। ओजों मोसौखौ हालाय हाफाय नागिरसेयावबो मोनैलाय पुलिस बिफानाव एजार होबाय होननानैबो फोरमायबावो। लोगोसे गोमानाय मोसौखौ सोरबा नागिरनानै होनो हायोब्ला नगद 40,000 रां बान्था होगोन। बिनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला खौरां हरनो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन होननानै खावलायहरदों जुबिराज बसुमतारीया। जानबुं नम्बर 6001583203 नम्बराव खौरां हरनो हागोन। जों खोनानो मोनदों नोंथांनि मोसौआ थांनाय समबारावहाय गोमानानै दङ दुब्लियाव खानाय समाव सोरबा सासे सुबुंखौ लाना थांदों नङाबा सिखाव खावना लांदों होनना नोंथाङा सानदों दा बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? औ नंगौ आंनिनो मोसौ दाख्लै समबार 17 थारिख फुंनि 10टा इदिनखालि गोमादों आरो मोसौआ। ओमफ्राय दाथ' जों सिखावखौ मिथिया दा सोर लांदों जों मिथिया आरोखि। दा मोसौखौ जों नागिरना दासिमबो नागिरगासिनो दाबो नागिरनानै दंहैयो ओरै नागिरनानै दंहैयो जों दासिमबो मोनाखै आरोखि मोसौखौ। मा गामि ओमफ्राय बबे जायगायाव खायामोन? मोसौखौथ' जों जोंनि बेयाव बिक्रमपुरावनो ओमफ्राय आइ नदि सेराव आरो सेराव खादोंमोन। ओमफ्राय सिखावा माने दिरुंखौ खेवनानै लांदों आरोखि। मोसौआ हालेवग्रामोन नामा? हालेवग्रा हालुवा गिदिर ओरैनो बे 50-60 हाजारनि जागोन आरोखि। मोसौनि गाबा माबायदिमोन? ओरैनोथ' अरेन्ज आरोखि अरेन्ज गोजा। दा नोंथांनि मोसौआ गोमानानै थाबाय बिनि बेलायाव नोंथाङा रायजो राजाफोरखौ माबायदि खबर हरजानो ओमफ्राय माबायदि हेफाजाब होजानो लुबैयो? रायजो राजाखौथ' आं बिदिनो हेफाजाब नागिरदों रायजो राजा अनसायदों मोनगोबा हामगौ आरो बिदिनो आरो सोरबा बिदिनो नागिरनानै होयोबा आंनो अबाफोर नुनानै जगायना होफैयोबा आं एकदम नगद 40,000 होगोन आरोखि खाथां एकदमबारे। जानबुं नाम्बार होनाय जागोन। ओमफ्राय नोंथांमोना आयेननि बेब'स्थाफोर खालामनायमोन नामा? आयेननि बेब'स्थाथ' जों थानायावबो होबाय ओरै आबसुआव होबाय। सिखावखौ मोनोब्ला आयेननि बेब'स्था लागोन नोंथांमोना? आयेननि बेब'स्था लागोन एकदमबारे सिखावखौ मोनोबा जों आयेननि बेब'स्था लागोन। सारेन्डार लाफैनो थाखाय मा खावलायगोन सिखावखौ सारेन्डार लाफैनांगोन जोंनाव। जाहाथे सोरबा लांदोंबा लाबोफिनथों। नोंथांनि साननाय बायदिब्ला मोसौखौ सोरबायदि सुबुङा लांदों होननानै नोंथाङा सन्देह दं नामा? बेखौथ' जों बोरै बुंनो हाबावनो नुवाखैबो जों डाइरेक्टलि बुंनो हाला जोङो दा नुथारनायबा दा बुंनो हागौमोन जोङो। नोंथाङा लुबैनाया माने नोंथांनि मोसौखौ नांफिनगौ आंनि मोसौखौ आं नांफिनगौ जाय बहनना होगोन आं बिनो नोगोद 40,000 होगोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन नोंनि मोसौखौ बहाबा नुयोब्ला खोन्थाहरनोथ' खावलायदों माने जानबुं नाम्बार होनाय जागोन आरोखि। जानबुं नाम्बारखौ गोसोआव दंबा बुं। जानबुं नाम्बारा बिदिनो 9401333003। ধন্যবাদ। যোৱা সোমবাৰ ৰাতিপুৱা 10-11 বজাত টাইমত মানে আমাৰ এই ভিনিডৰ হয় মোৰ মাৰ গৰু হৰাইছে মানে এইটো মানে যোৱা সোমবাৰে হৰাইছে ৰাতিপুৱা 10-11 বজাত। এইটো গৰুটো মানে ৰাইজে বিচাৰি দিলে মানে আমিতো তদন্ত কৰি আছোঁ বৰ্তমান। তদন্ত কৰোঁতে মানে আজি সেইটো জাগাটো বিচাৰিছোঁ তথাপি পোৱা নাই। এই গৰুটো কাইবা দেখি পালে মানে আমাৰ ইমিডিয়েটলি জনাব। এইটো কাৰণে মই আহ্বান থাকিলোঁ ৰাইজক। আমাৰ মানে এইটো গৰুটো মানে বহুত কামত আছে মানে গৰুটো এইটো কাৰণে মই আহ্বান কৰিলোঁ আৰু ৰাইজক।
যদি গুৰুটো পায় গুৰুটো নাপায় তেতিয়াহ'লে বিচাৰিবৰ কাৰণে আপুনি কি এইটো আইনৰ ব্যৱস্থা লৈছোঁ আমি আমাৰ বড়ো সন্থা ছাত্ৰ সন্থাকো জনালোঁ তাৰপিছত থানাতো এজাহাৰ দিছোঁ থানাত তথাপি থানাই আমাৰ লগত মানে জড়িত হৈ আছে মানে আমাৰ লগতো কণ্টেক্ট চলি আছোঁ মানে এইটো গুৰুটো ইমিডিয়েটলি পালে মানে আমাৰ আগত মানে যে মোবাইল নম্বৰ দিয়া আছে এই নাম্বাৰত ইমিডিয়েটলি আমাক জনাব এইটোৱে কেনেকৈ কালাৰ আছিলে কালাৰটো ৰঙা এটা ৰঙা শকত তাৰপিছত মানে ৰঙাই আছে আৰু কালাৰটো এনেকৈ কিমান এমাউণ্টৰ হ'ব পাৰে এইটো এমাউণ্টটো মানে 60-50,000 হ'ব আৰু 60-50,000 এমাউণ্টৰ হ'ব এইটো কাৰণে মানে আমি বহুত পৰিয়ালে মানে দুখ পাই আছোঁ মানে এইটো গুৰু আজিলৈকে মানে বিচাৰি পোৱা নাই মানে ঠিক এনে হৈ আছে আপোনাৰ আইডিয়াত গুৰুটো কোনোবা কেনেকুৱা ৰকমৰ কিবা তোমাৰ তুলি গৈছে কেনেকুৱা ৰকম মানে গুৰুটো নিয়াটো মানে আমি এতিয়া সম্ভৱ ধৰিব পৰা নাই মানে এইটো গুৰুটো মানে কাই নিছে মানে আমি এতিয়া ভাবিছোঁ কাইবা মানে দুষ্টকাৰীয়ে নিছে এইটো মানুহৰ হাততে পৰিছে গুৰুটো এইটো গুৰুৰ মানুহৰ হাতত পৰাৰ কাৰণে মানে এইটো মানে নাইকিয়া হৈ গৈছে মানে আজি পৰ্যন্ত বিচাৰি পোৱা নাই মানে এইখন গুৰু এনেকুৱা হৈ আছে মানে